क'क्राझाराव रायजो जाहोदों बिथां फुंखा महिलारि बिथाङा फैयोबा मोजां जायो बिथाङानो आंनि गुरु आं क'क्राझार नुफेराखैमोन रायजोफोर बिथाङासो आंखौ लानानै फैदों बिथाङानो आंखौ फोरोंदों बिथाङानो आंनि गासैबो रोजाबनाय आयदा कौशल बिथाङानो होयो 5 मिनिटाव गान दोंसे हर होनबा हरो बिथां फुंखा महिलारियानो जय गुरु मानसिया जय गुरु सिबियो मालाया जायो ना बेदर बे सेन्देल बेदर जायो मानथो रायज्लायहां रायज्लायाहां खालामबाय थायो गोसोआ गाज्रि मोनो नङाना दामग्राफोरजों अमा गोथां बायदिसो मोनलायथायथ'वाखै दा जोबखांनानै बुलायलायनाय जाबाय Lagi hang ini
रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे महरावनो रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो गोजोनथोंसै दा नांगौबा उनाव रोजाबगोन गोबां रोजाबगिरिफोर दङ जिरायथ'बाय गोजोन्थों